हेलौ लोगोफोर हलि नांलायलायबाय खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बराय हरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहायथ' नोंथांमोनहा बयबो मिथिखायो हलिनि दिन लोगोफोर स' जोंहा दायो न'आवहाय हलिनि फुजा होखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय दायो जोङो मा हलि गेलेसिगोन दै ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर नै फुङावनो सिखारनानै जोंहा न'आव फुजा होखायो नालाय थ' हलिनि फुजाया होखांबाय आरोना ओमफ्राय नै फोथा सोथा लाग्रोखांजोब्बाय आङो थ' एबारावहाय गेलेनोसै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनहाबो बिदिब्ला फैदोलाय आंजों लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव स' फैदो गेलेनोसै हलि सिजाव फैदो नै दायो हलिनि आंहा फुजाया जोब्बाय ओमफ्राय आब'आ होगासिनो दङ ओमफ्राय जोंना सिजौआ रेडि गेलेनो मा दै सिजोबखो ना माखो मानसियालाय ओमफ्राय हलि मानसिनावसो सारो दा फुजा होदोंमोन ओमफ्राय नै बिथिं फुजा होनानै रंगलियाबो जि मोजां जाबाय नै खिन्थु अखा हानांगौबासो सेस जाजोबगोन आरोना बोथोरानो नै अखा हाहां गासिबो जोमैजोब गोसोम गोसोम जोमै हे भगबान मा जागोनथाय दिनै हलिया रंगलि बानायनानै दोनबाय आरो आरामनो जों गेलेनोसै ओइ जोंना ओमफ्राय सिजौना मालाय 100 थाखायाव मोनथाम मोननाय आयौ आरे हनै माबा दै सोदों बेलुनाव बेखौ खुबैलायनाय गेलेगोन नै दायो र' ओमफ्राय दिनै अखा हाहांसो थिगसो फैबाय भिडिअ हमनानै होग्राया सिजाव नै जोंना सिजौआ होगासिनो दङ दैजोंसो दिनै गोरान गोरानसो गेलेयो लोगोफोर बयखौबो ना मेमरां ब्रांनो मानसियानो गिसि जाजोब्बाय गोजांजोबसिगोन बियो देरबावबाय मोजांसो नुथारदों नैबेया सिरिजोब्बाय नै अखा हानानै दे देखायलाय देखायलाय आंनि बिबार बारि ओरैबायदि मोजां deh hai ba này guys fan siwa aku sudah seneng gak pun jangan tak mengklo dono bi red ho gaya बाबा को लगाई बाबा को चुपके चुपके लगाओ फिसा होली खेले तो हैप्पी होली बुरा ना मानो होली है आंखौ ल' मोनबाय उठो सिजौ ब्रेना आंखौ मा खालायजोबखो अवस्था गैला हैप्पी होली नायलाय गाइसमोन गोथां जाबाय खर'आ सिजौना फुनैलाय मा जाजोबखो दारि जाबाय दे गोथां फुनदेरदो एबार सायाव
ăn khô cái kia đâu cúp á Không lấy mày đi kiếm cho bố bây giờ của mày. ui cái này là hồi đi hai lưng cái phần em chắc vậy Sekarang presiden. Abi har siapa malah pergi. Đẹp hơn. Tôi sẽ xỉu cô. Để ăn ở đây phút này không? Nó gì bay. Test last đâu hay ka zri khalai khabai xỉu ở đây jalan này. To happy holy logofer boy khauबो ओमफ्राय जोंबो नै दा आंखौ नालाय जा गाज्रि खालायबाय लास्टआव मोदाय बायदिसो नुबाय एफा साइज फुननायखौ नायजाला लास्टआवहाय थ' लोगोफोर बाय बाय गासिखौबो हेपि हलि आया बिबारखौ बानखादा जोंनिफ्रायबो खाननांखाया So bye bye deh, bयखौबो happy holy होनो दे बाय होनदो फैदो ओरै बिबौखौ फोनफैबाय गन्थंआवनो लागायो ओरैजायबो खुदी भूत बना दिया मेरे को और बोला जाबाय थ' दुगै बाय बाय दे लोगोफोर जाबायलै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय गेलेखांबाय जोङो थिगसे अबस्था गैलायलायै लास्टआव नै होनफैलाय जों दे होनफै नै लोगोफोर लाइक साबस्क्राइब खालामनानै थांखा ना हेपि हलिनि नामाव जोब्बाय बाय